हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बड' स्टुडेन्ट्स फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा स्कलारशिपनि सायाव। जोंहा आसाम सरकारनिफ्राय मोनसे स्कलारशिप सफैनानै दङ। जोंहा बे स्कलारशिपखौनो माबोरै एप्लाइ खालामनांगौ, अनलाइन ना अफलाइन एप्लाइ खालामनांगौ, लास्ट डेटआ माब्ला, जोंहा मा डकुमेन्ट्स नांगौ, बेफोरनि गासैखौबो आङो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोर बायदिया बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनि सायाव स्टेप बाय स्टेप गासैखौबो खोन्थालांगोन। जोंहा बे स्कलारशिपखौ मेट्रिक पास जानायनिफ्राय लानानै जोंहा पोस्ट ग्रेजुएट पास जानाय बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ खालामनो हागोन। जोंहा बर'फोरा एसटी केटेगरियाव गोलैयो नालाय जोंहा बेखौथ' बयबो मिथिखायो। थ' बेखायनो बर'फोरा गासिबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामाखैब्ला खालामनानै होदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंखौ भिडिअ खालामनायनि थाखाय थुलुंगा होगोन। जोंहा बे स्कलारशिपआ डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेन एबा डाइरेक्टरेट WPTBC डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय स्कलारशिप। जोंहा बे स्कलारशिपआ बोसोरसेयाव खनसे फैबाय थायो। थांनाय बोसोरावबो बे स्कलारशिपआ फैदोंमोन। थांनाय बोसोराव जाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनानो स्कलारशिपनि फैसाखौ गासिबो मोनजोबदों। दा बिदिनो देग्लायबो 2024 आरो 2025 मायथाइनि थाखाय स्कलारशिपआ सोलिगासिनो दङ। जोंहा बे डाइरेक्टरेट एसटी स्कलारशिपआ सेप्तेम्बरनि 31 अक्ट'सिमल' थागोन। बेखायनो थाब नोंथांमोना एप्लाइ खालामदो। जोंहा दायो आखायाव बारा सम गैया, मथा मथि 2 सप्तासोल'सै। बेखायनो थाब खालामदो जेन रावबो थालाङा। फरायनाय समावनो बयबो फैनाय स्कलारशिपफोरखौ सम बायदियै एप्लाइ खालामना लानांगौ, नङाबा जोंहा गोबां फरायनायानो खरस जाखायो। बेखायनो जोंहा फैनाय स्कलारशिपखौ बयबो सम बायदियै एप्लाइ खालामनानै ला। जोंहा बे डाइरेक्टरेट एसटी स्कलारशिपआ अफलाइनसो। जोंहा बेखौ अफलाइन फर्म फिलआप खालामनानै जोंहा अफिसाव जमा हैनांगोन। बे फर्म फिलआपखौ जोंहा माबायदि खालामनांगौ बेखौ आं भिडिअनि जोबथारनायाव होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ, जोंहा एसटी स्कलारशिप होननानै बुङोब्ला जोंहा NSP स्कलारशिपखौ बुंनाय जायो नालाय। दायो आं बे भिडिअ बानायनाया जाहैबाय NSP स्कलारशिपआ नङा, बेयो जाहैबाय डाइरेक्टरेट WPTBC डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय एसटी स्कलारशिप। जोंहा नैबे डाइरेक्टरेट एसटी स्कलारशिपआवहाय NSP स्कलारशिपनि बायदि इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि गैया। जोंहा डाइरेक्टरेट एसटी स्कलारशिपनि नटिसखौ जोंहा गुगोलाव डाउनलड खालामना नायनोसै। नटिफिकेसनखौ नोंथांमोना गाव गावबागावनि मबाइलनि ब्राउजाराव फैदो। आं दायो क्रोम ब्राउजाराव फैबाय। बेयाव सार्च खालामबानो जाबाय सार्च बारावहाय डाइरेक्टरेट wptbc.gov.in स्कलारशिप नटिस। बेवहाय लिरदो नोंथांमोना, लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। आं दायो सार्च खालामबाय। सार्च खालामनानै नोंथांमोना गाहायनि नैबे थार्ड अप्सनाव फैबानो जाबाय। बेवहाय फैनानै सार्कुलार नटिफिकेसन बेवहाय थुदो। थुनानै जोंहा बेयाव ओरै एसे बोलांदो। बोनानै नैबे थार्ड नाम्बाराव जोंहा नुदों, थार्ड नङा सेकेन्डआव थुदो। थुनानै जोंहा नटिसखौ नुगोन। बेवहाय दङ एडभार्टाइजमेन्ट आरो एप्लिकेसन फर्म। जोंहा नैबे एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनानै स्कलारशिपखौ जोंहा जमा हैनांगोन, फाथायनांगोन। दायो एडभार्टाइजमेन्टखौ जोंहा नायग्रोनोसै। डाउनलड खालामदो। डाउनलड खालामनायनि उनावहाय जोंहा बेयाव नुदों गभर्नमेन्ट अफ आसाम सरकारनिफ्राय फैनाय बे स्कलारशिपआ। जोंहा बेवहाय दङ डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेन, रुक्मिणी नगर गुवाहाटीनिफ्राय फैनाय मोनसे स्कलारशिप। डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार प्लेन्स बे डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय। जोंहा बेवहाय माखासे नटिस होनाय दं, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैयावहाय जोंहा दायो आङो इम्परटेन्टखौ खोन्थालांसै। बांद्राय गोलाव खालामला भिडिअखौ। नैयावहाय बुंदों हु हेज सिकिउर 80% अर एबभ इन HSLC। जाय बिथांमोना मेट्रिकआवहाय 80% लाखिदों बिथांमोनाल' बे स्कलारशिपखौ बानायनो हागोन। 80%नि गोजौबाबो हागोन। माने 80%नि खम जानो मोननाय नङा। आं मोनसे खोथा बुंखानि, देग्लाय जाय बिथांमोना मेट्रिक पास जादों, OHS आरो डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएट
बिथांमोनाल'सो बे स्कलारशिपखौ देग्लायनिखौ एप्लाइ खालामनो हागोन। सिगां थांनाय बोसोराव पास जाखांनायफोरा बेखौ खालामनो हानाय नङा। थ' बेयावहाय बुंदों जाय बिथांमोना मेट्रिकआवहाय 80% लाखिनानै पास जाबाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना ओएचएसआव 75% लानानै पास जाबाय बिथांमोनाल'सो बे स्कलारशिपखौ बानायनो हागोन। थ' बिनि खम जायोब्ला हानाय नङा। आरो जोंहा बेवहाय बुंदों 70% or above in graduation जाय बिथांमोना ग्रेजुवेट एबा BA, BSc, BCom बेवहाय जाय बिथांमोना 70% 7 पइन्ट लानानै पास जादोंब्ला बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंहा पोस्ट ग्रेजुवेटआवहाय 65% लाखिनांगोन माने MA PG थाखोआवहाय 65% लानानै पास जानाय जानांगोन बेनि खमब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा। दायो आङो सेकेन्ड पेजआवहाय मा दङ बेखौ खोन्थाहैनोसै नटिसखौ। जोंहा सेकेन्ड पेजआवहाय दङ जाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना आसामनि जाथारनांगोन आरो STP केटेगरिनि। जों बर'फोराथ' STP केटेगरियाव गोलैखायो नालाय जों बर'फोरा एप्लाइ खालामनो गासिबो हागोन। थ' दायो 2 नम्बराव दङ जोंहा बेवहाय पार्सेन्टनि बागै बुंदों। आं पार्सेन्टनि बागैथ' दहाय खिन्थाखाबाय। क्लास 10 पास जानाय बिथांमोना 80% थाथारनांगोन खमानो आरो ओएचएसआवहाय जोंहा 75 थाथारनांगोन मिनिमाम आरो ग्रेजुवेटआवहाय जोंहा 70% थानांगोन आरो जोंहा पोस्ट ग्रेजुवेटआवहाय 65% थाथारनांगोन मिनिमाम। जाय जोंहा 3 नम्बरावहाय बुंदों जाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना देग्लायसो पास जानाय जानांगोन आरो माने फाइनाल रिजाल्ट मोननाय जानांगोन। बेवहाय मार्कशिटखौ जोंहा होनांगोन बेखौ बुंनाय जादों। मार्कशिटखौ जमा होफैनांगोन साबमिट खालामनाय समावहाय। दायो 4 नम्बरावहाय बुंदों बेवहाय जोंहा गार्जेनफोरनि जेबो इनकाम सार्टिफिकेट नांनाय नङा। इनकाम सार्टिफिकेट होलायनाङा आरो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय। जोंहा NSP स्कलारशिपआवथ' इनकाम सार्टिफिकेट नांथारगौ जोंहा नाथायबा जोंहा बेवहाय नाङा आरो बेखौ बुंनाय जादों। जोंहा नटिफिकेसना बेनो आरोहाय जोंहा मोनसे फर्म दङ स्कलारशिप बानायनो थाखाय जों बेखौ माबायदि फिलआप खालामनांगौ आं बेखौ खोन्थालांनोसै फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। दायो आङो एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामसै स्कलारशिपनि एप्लिकेसन फर्मखौहाय डाउनलड खालामनानै जोंहा नैबेहाय मा फिलआप खालामनांगौ आं बेखौ फारि फारि खोन्थालांसै। नोंथांमोना बुजियाखैबा रोङाखैब्ला आं बे भिडिअ'आव खोन्थालांगोन। जोंहा नैथिं दङ आगदाथिंजाय गोजौआवहाय पासपर्ट फट' जोंहा बेवहाय होनांगोन। जोंहा 1 नम्बरावहाय दङ नेम अफ एप्लिकेन्टनि नामखौ लिरबानो जाबाय। बेयाव गिदिर आखरनि लिरजोबनांगोन गासिबो फार्स्टनिफ्राय जोबजासिम गासिखौबो। आरो जोंहा 2 नम्बराव दङ बिफानि नाम लिरदो बेवहाय गिदिर आखरनि लिरजोबदो। बेयाव जेन्डार सोंदों मेल फेमेल बेयाव लिरबानो जाबाय मेल बा मेल फेमेल बा फेमेल। आरो जोंहा 4 नम्बराव दङ डेट अफ बार्थ। डेट अफ बार्थआ जाहैबाय मेट्रिकनि एडमिटआव थानाय बायदि जानांगोन डेट अफ बार्थआ। मेट्रिकनि एडमिट बायदि होबानो जाबाय। सोरनाबा माने आधार कार्डजों मेट्रिकनि एडमिटजों फरायनायनि डकुमेन्टजों माने मिलायलाया नालाय बेखायनो बेवहाय मेट्रिकनि एडमिटनि बिदों। दायो जोंहा 5 नम्बराव दङ कास्ट बेवहाय सोंदों STP होबानो जाबाय बेवहाय STP होदो। आरो 6 नम्बराव दङ जोंहा मबाइल नाम्बार बिदों मबाइल नाम्बार होदो। ओमफ्राय जोंहा 7 नम्बरावहाय 7 नम्बरावहाय बेंक डिटेल्स बिदों नेम अफ बेंकखौ बेवहाय लिरदो स्टेट बेंक अफ इन्डिया लिरदो। ओरैहाय बिथिंजायहाय ब्रान्सखौ लिरदेरना होदो। ब्रान्सखौ गावबा गावनि ब्रान्सआ मा गोलैयो बेखौ नायदो पासबुकआव। ओमफ्राय बेवहाय एकाउन्ट नाम्बार होदो नैबे गेजेरावहाय एकाउन्ट नाम्बार लिरदो आरो IFSC कड मोजाङै लिरबानो जाबाय। जोंहा आरो दायो 8 नम्बरावहाय दङ एड्रेसखौ बेवहाय लिरबानो जाबाय भिलेज गामिखौ लिरदो पस्ट अफिस लिरदो पिन नाम्बार लिरदो डिस्ट्रिक्ट स्टेट लिरदो। जोंहा आरो 9 नम्बरावहाय दङ नेम अफ इन्सटिटिउसन वेर द स्टुडेन्ट पास फ्रम। नोंथांमोना स्कुल एबा कलेजखौ बबेयाव पास जादोंमोन बबे स्कुलनिफ्राय बेवहाय नामखौ लिरदो स्कुल बा स्कुलनि नेमखौ लिरदो। जोंहा 10 नम्बरावहाय दङ नेम अफ एग्जामिनेसन मा एग्जाम पास जाखो नोंथांमोना OHS पास जाबायबा OHS लिरदो डिग्रि पास जायोबा डिग्रिखौ लिरदो डिग्रि पास जादोंबा डिग्रिखौ लिरदो आरो मेट्रिक पास जादोंबा HSLC लिरबानो जाबाय। बेवहाय इयार अफ पासिं माबे मायथाइयाव पास जादों देग्लायसो पास जादोंबा बेवहाय लिरदो 2024 होना होदो। आरो जोंहा 11 नम्बराव होनबावदों पार्सेन्टेज अफ मार्कस पार्सेन्टेज बेसेबां मोनदों नोंथाङा हमना ला 70% बा 70% लिरदो
80 बा 80 बिदि लिरना होदो। आरो जोंहा दा 12 नाम्बार होनदों आधार कार्ड नाम्बार लिरदो इफ एभेलेबल, जुदि एभेलेबलबा। दाथ' आरो बयनावबो आधार कार्ड थायो नालाय। दायो दङ जोंहा 13 नाम्बारावहाय, 13 नाम्बाराव बेवहाय जायगाखौ लिरदो, नोंथांनि जायगाया मा जायगा, आरो डेटखौ होदो, मा थारिखआव नोंथाङा बेखौ साबमिट खालामगोन बेखौ होदो। नैहाय नोंनि सिगनेसार होदो। जोंहा दायो जोब्बाय। दायो आङो स्कलारशिप फाथायनाय समावहाय मा मा डकुमेन्टस साबमिट होफानांगोन आं बेखौ फारि फारि खोन्थालांसै। जोंहा 1 नाम्बारावनो जोंहा नैबे 4 नाम्बाराव होननाय दंखायो इनक्लुड HSLC एडमिट। जोंहा मेट्रिकनि एडमिट कार्डखौ बेवहाय होफानांगोन जेरक्स खालामनानै। जोंहा आरो 5 नाम्बाराव होनदों कास्ट सार्टिफिकेटखौ जोंहा जेरक्स होफानांगोन। आरो जोंहा फैनानै ओरै 7 नाम्बारावहाय दङ इनक्लुड बेंक पासबुक कपि। जोंहा पासबुकखौ जेरक्स होफानांगोन। आरो जोंहा होनबावदों 8 नाम्बारावहाय फैनानै 8 नाम्बारावहाय इनक्लुड एड्रेस प्रुफ डकुमेन्टस। एड्रेस प्रुफ हिसाबै जोंहा आधार कार्ड होनो हायो, कास्ट सार्टिफिकेटखौबो होनो हायो। जोंहा आरो फैनानै जोंहा 10 नाम्बाराव होनदों नेम अफ एग्जामिनेसन। नोंथाङा दा बावैसो मा एग्जाम पास जाखो, OHS बा OHS, डिग्रि बा डिग्रि बेखौ होनांगोन। OHS पास जादोंबा OHSनि मार्कशिट आरो पास सार्टिफिकेट होनांगोन। जोंहा पास जानायनि मोनसे सार्टिफिकेट मोनखायोना मार्कशिटजों लोगोसे, बेखौ होफानांगोन। जोंहा आरो 11 नाम्बाराव होनदों पार्सेन्टेज अफ मार्कस। जोंहा बेयावनो होनदों मार्कशिटखौ जोंहा बेयाव कपि होफानांगोन आरो मार्कशिट। ओमफ्राय आरो 10 नाम्बाराव होनदोंमोन ना मार्कशिटजों लोगोसे पास सार्टिफिकेट बेखौ होफानांगोन लास्ट एग्जामनि। बेखिनियानो। आरो जोंहा बेवहाय आधार कार्डखौ होफाबानो जाबाय। नै आधार कार्ड, आजिखालिथ' बयनाबो आधार कार्ड थायो नालाय। बेवहाय होनदोंमोन आरो इफ एभेलेबल, जुदि दङब्ला। आधार कार्डआथ' आजिखालि बयनाबो थायो नालाय। जोंहा 13 नाम्बाराव होनदों बेयाव प्लेस, नोंथांनि एड्रेसखौ बेयाव लिरदो। गामिखौल' होबानो जायो, जेबो नङा। एरियाखौबो होबाबो जेबो नङा। बेयाव थारिख, नोंथाङा मा थारिखआव स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन थारिखखौ बेयाव होबानो जाबाय। नैयावहाय नोंथांनि सिगनेसार लिरबानो जाबाय। डकुमेन्टसा बेखिनिखौल' होबानो जाबाय। जोंहा लास्ट डेटआ 31 सेप्तेम्बरावनो। नोंथांमोना थाबैनो खालामना ला, बारा दिन गैला लास्ट डेटआ, सप्तानैल'सैसो। जोंहा बेयाव इनकाम सार्टिफिकेट नांनाय नङा। फैसाखौ बेसे मोनगोन नोंथांमोना गोसोआव सानदों जानो हागौ। जोंहा फैसाखौ थांनाय बोसोरावहाय डिग्रि पास जानाय ग्रेजुवेटफोरनिया 11,500 मोनदोंमोन। देग्लाय एसे बारा जानो हागौ। जोंहा बेखौ फर्म फिलआप खालामखांनायनि उनावहाय जोंहा डकुमेन्टसखौ सुथाबफादो बे फर्मजों लोगोसे। बेखौ सुथाबखांनायनि उनावहाय जोंहा बेखौ लाइजाम सोग्रा खामावहाय बेखौ सोजोबनांगोन थननानै। बेखौ थननानै जोंहा सोना हैनांगोन। ओजोंहाय सोग्रा बक्स दंखायो, ओजोंहाय जाय जायगायाव हैगोन, जों गुवाहाटियाव हैगोन नालाय। जों थांनाय बोसोरावहाय माबायदि खामाव सोनानै हैदोंमोन आं बेखौ भिडिअ बानायनाय दङ, बेखौ आङो लास्टावहाय खोन्थाना होनोसै। नोंथांमोना बबे जायगायाव हैनांगौ बेखौ साननो हागौ। नोंथांमोना गुवाहाटि डाइरेक्टरेट अफिसावहाय हैनांगोन, ट्राइबेल अफिसावहाय। रुक्मिणी नगर सात्रिनि बास बे जायगायावहाय हैनांगोन। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै हैबानो जाबाय। थांनाय बोसोराव जों बेबायदि खामाव सोनानै हैदोंमोन। नोंथांमोनाबो बेबायदिनो खामाव सोनानै बेबायदि सोहैनांगोन। आं बे स्कलारशिपनि फर्मखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ। नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हरबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर।